तो हेल्ल' लोगोफोर गोबाङानो मिथिंगानि लाइफस्टाइल आरो गामि मा जायगा बिनि फारसे सोंगासिनो आरोना आं दायो खोन्थानोसै बियो मा जायगानि बिथाङा अदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय खैराबारि ओनसोलनि सेलायमारि गामिनि आरोना बिथांनि न'खराव बिदा दं ओमफ्राय बिमा बिफा दं ओमफ्राय मिथिंगा आरो बिसा बिदाया डिफेन्सआव मावो आरोना बिबाजैबो दं ओमफ्राय गथ' सासे दं ओमफ्राय मिथिंगाया गोदो डान्स लायोमोन आरोना ओमफ्राय बियो डान्स लानानै गेजेर ससेनिफ्राय बियो रान डान्सनि सासे टिचार जादोंमोन ओमफ्राय बियो खैराबारिनि रान डान्सआव माने टिचार जादों ओमफ्राय बियो आरो खैराबारिनिफ्राय आरो गरायसरावबो बिथाङा माने डान्सनि टिचार जादों आरोना बेनिफ्राय बेफोरबायदि मोजांखौ नुनानै बिसा बिदाया माने बाइक गंसे बायना होदो आरोना आरएस ओमफ्राय गेजेर ससेयाव नै बे कार सालायनाय बेखौबो बिदायानो बायना होदों आरोना जाहाथे बेयो मोजां माने गाव आथिङाव गसंनो हायो बा खामायनो हायो बा मोजां लामायाव थाङो बिदि होननानै बायना होदों आरो मिथिंगाखौ बिसा बिदाया माने गावनि फंबाय होननानै जोबोर अनो आरोना बिथांनि न'खौबो माने बिस्रानि न'खौबो बिदायानो लुदों आरोना बे डिफेन्सआव मावनाया स' दिनैनि बुंनो गोनाङा बेखिनियानो भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोनसिम बयनिसिमबो थेंक इउ स' माच